खुलुमबाय बिटिआरनि पोस्ट इउटुब चेनेलनि साफ्रोमबो नायो नोंथांमोननो आं बे समाव आंनि गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिदों। आं जे नोंथांमोननि गेजेराव मोनसे दुखुनांथाव रादाबसो फोरमायनो नागिरदों। आङो मैया मोनसे जेनाखि आर'नाइ रादाब आरो बड'लेण्ड बुब्लियाव मोनसे फेसबुक पेजाव आं मोनदों। बावहाय सासे जेनाखि बर' लाइमोन फरायसुलि बिथाङा गावखौ सुइसाइड खालामनानै लादों गुवाहाटियावहाय। बिथाङा जाहैबाय सासे कटन कलेजनि फरायसामोन। बिथाङा मास्टार डिग्री पास जानानै दायो कम्पिउटारनि जेनाखि क्लास लागासिनो दं होननानै बुंदों। आंबो मिथिदों फिन कम्पिउटार सोलोंथाइ लागासिनो दं होनना बुंदोंमोन। बिथाङा जाहैबाय मिस सात्रि बसुमतारी। बिथाङा जाहैबाय मा तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय नावकाटा जाब्रांपारा होननाय मोनसे गामियाव होननानै बुंदों। गामिनिमोन बे। बिनि बिफानि मुङा जाहैबाय मा रुंसारि नेरसोन बसुमतारी आरो बिमा जाहैबाय मा मन्जु बसुमतारीनि सेथि फिसाजोमोननो बियो। दा बे बिथराय जेनाखि सात्रि बसुमतारीया गावनि जिउखौ मानो फोजोबनानै लाखो? सासे कटन कलेजनि फरायसुलिमोन बियो आरो बेबो एम ए पास जाबावनायसो। मानो फोजोबना लादों? गावनि जिउखौथ' सम्भब नङाना हारसिङै सुइसाइड खालामनानै लानाया। आरो बे समाव सासे एम ए पास जानाय बे सासे फरायसुलिया एसेबाबो गावखौ साननो हायो, गावखौ बुजिनो हायो। निस्सय बाहाय मोनसे बिथुरिया मोनसे फेक दं आरो फेक दंथारो। ओंखायनो आं बेखौसो लुगैदों आरोना बिनि फेकखौहाय जोंना जेनाखि प्रसासन लाइननिफ्राय बेखौ संबिजिरनांगौ आरोना। जे जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय जेनाखि बर' लाइमोनफोरनि गेजेराव बा जोंनि बर' हारियाव बेबायदि जाथाया जेनाखि जाबाय थादों। मानोना जोंनि बर'फोरखौ मानो बेफोरबायदि निउस होबाय थादों जों बिराद मिथिनांगौ दं आरोना। निस्सय बाहाय बिराद गिदिर मोनसे जेनाखि इसिङारि मोनसे माबा दंथारो आरो बाहाय जाहोन दङ। जाय जाहोनखौ बे हिन्जावसाया गाव खिथानानै लानो हायाखै। खिथानानै लानो हाथावै ओरैबायदि मोनसे बिराद गिदिर बेनाव जाहोन दङ। ओंखायनो बियो दिनै खिथानानै लास्लायस्लाय नांगौबा आंनो थैगोन होननाय बायदि बे जादों जाथाया। निस्सय बाहाय बिराद गिदिर मोनसे दङ आरो। ओंखायनो आंनि मिथिनायावहाय बिनि मबाइलखौ जोङो चेक खालामबा मोनगोन। बिनि मबाइलजों रायलायनाय गोबाव समनिफ्राय बियो सोरजों लिंक लादोंमोन, सोर मा खालामदोंमोन, सोर रिलेसन थानाय बेखौ माने इनभेस्टिगेसन खालामोबानो बे थैनायनि डिटेलखौ मोनगोन होननानै आं सानो आरोना। मानोना बेबायदिनो गोबां जाथाय जाबोदों। दिनैसिम बे जाथाया जोंनि थाखाय गोदान नङा बियो। गावखौ फोजोबनानै लानाय, मालाबा रुमाव फास जानानै थैनाय, स' बेफोर जोंनि बर' हारिनि थाखाय बियो गोदान जाथाय नङा। दा बियो जोंनि थाखाय जा मिथिनांगौसो दं दाना। दिनै जोंनि बर' जेनाखि लाइमोनफोरखौ बेफोरबायदि अयथासार आखुखौ माने सोर बाहायबाय थादों बेखौ जोंहा मिथिनांगौ दं आरो। ओंखायनो आं बुङो बे बिनानावनि जोंनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हाथों। नाथाय सरकारनि तरफनिफ्राय आरो प्रसासन लाइननिफ्राय बे थैनायनि सायाव इनभेस्टिगेसन खालामनांगौनि खुद दरखार दं आरो आं बुंगोन जुदि न'खरनि सोद्रोमाफ्रा जुदि बिनि सायाव जुदि जेबो पुलिस प्रसासन लाइननि जुदि आयेन लायाखैबा लानांगोन। मानोना बावहाय निस्सय माबा मोनसे दंथारो। मानसिया ओरैनो सुइसाइड जानानै थैयालै। रावबो हारसिङै सुइसाइड जानानै थैया। माबा मोनसे जेनाखि बुंथ'नो हायै गोरबो सिङाव जेनाखि दाहा थानाय बेफोरबायदि थाबासो मानसिया ओरैबो जाला ओरैबो जाया जानानै बियो थैनो गोनां जानानै फैयो। आरो बेबो दिनै नाबालक नङाना, ओइस लेभेलाव फरायनाय गथ' नङा बियो। बे जाहैबाय मा एम ए पास जाखाबाय। एम ए पास जानानै बियो दिनै आरो कम्पिउटार फिन आरो बियो कर्स लागासिनो दंबावो। होमबा बे समाव बियो बुजिनो हाहैखाबाय। बेफोरबायदि बुजिनो हानाय मानसिया सस्थायै माने सुइसाइड जानानै थैया आरो गावखौ बुथारनानै लाया। निस्सय बाहाय माबा मोनसे दंथारो आरो बेनि जों आन्दोखौ जों मिथिनांगौ दरखार दं होननानै आं सानो। लोगोसे आङो बेजों साफ्रोमबो जोंनि बर' फरायसाफोरखौ आं खावलायनो लुगैदों जायफोरनाखि बिदेशाव फरायनो थाहैयो, गुबुन गुबुन जेनाखि डिस्ट्रिक्टफ्राव, गुबुन गुबुन हादोरसाफ्राव, गुबुन गुबुन रायजोफ्राव जायफोरनाखि फरायनो थाङो, सोरबा डक्टरानो जा, इन्जिनियारानो जा, बा जेखि डिपार्टमेन्टआव जायफोरनाखि फरायनो थाङाथों मानो, जोङो खुब सांग्राङै सोलिनाया मोजां। आरो जोङो मानसिखौ मोन्दों होननानै मोजां रिलेसनसिप लालाबायनाय बियो जोंनि थाखाय साबजाथाव नङा। मानोना ओरैबायदि गोबां माखासे खाबु फलानफोर दंसै। बै खाबु फलानफ्रानो जोंखौहाय माखासे प्लेन पलिसिफोर बाहायनानै जोंनि बर' हारिफोरखौ दिनैसिमबो गादबनाय सुसिनाया दिनैसिमबो जोबनानै थांदिया। बेनिखायनो आं खावलायगोन सोरबा जुदि नोंखौ मोजां रायलायोब्लानो गुबुन जाथि माहारिफोरा बिनि सायाव नोङो येस रायलाय, मानसि हिसाबै रायलाय, फ्रेन्डलि हिसाबै रायलाय, हिउमेनिटि ग्राउन्डआव रायलाय। खिन्थु गासैबो नोंनि बिथोरिया बाथ्राफोरखौ नोङो फोरमायथिजोबनानै होनांगौ, गासिबखौबो नों खिथाजोबथारनांगौ बाथ्राया बे नङा। आं बेखौ सानो।
ओमफ्राय सोरबा जुदि नोंनो माबा मोनसे बायनानै हरबानो सोरबा दख'ना गांसे बायना हरबाय मबाइल रिचार्ज सोनानै हरबाय सोरबा बिदिनो सुरिदार गांसे बायनानै हरबाय मबाइल गंसे बायनानै हरबाय बेबायदि हरबानो जे जों माबा मोनसे गोजाव नांगौ बिदिबो जानो नाङा मानोना जोंनि हारिनि गेजेराव बेफोरबायदि जाथायाबो जागासिनो दङ ओंखायनो आं खावलायगोन आरोना जों इसिबां जोंनि गोसोफोरखौ दुरबल लानो नाङा जायनोखि गोसो दुरबल लायो बेनो एक्सटेन्डलि सौदावो दा बेनिखायनो जों बिराद मिथिनांगौ दङ ओंखायनो आङो बेखौसो खावलायगोन न'खरनि सोद्रोमाफोरखौबो आं खावलायगोन आरोना आरो जोंनि जेनोखि मा होननानै बुङो जोंनि माहारियारि आफादफोरखौबो आङो खावलायगोन बे जाथायनि सायाव जोंहा इनभेस्टिगेसन खालामनांगौनि दरखार दङ जाथाया मा जादों न'खराव दावराव जादों ना सोरजोंबा दावराव जादों ना बिहा माबा मोनसे इन्टारनेलि सोरजोंबा रिलेशनशिप दंमोन नामा स' बेफोरखौ जोङो मिथिनांगौ दङ आरोना नङाबा रावबो मानसिया हारसिङै सुइसाइड खालामना थैया बे स्पस्ट' खोथाखा ओंखायनो आं नोंथांमोनखौ बे चेनेलनि गेजेरजों खावलायदों जे जेरैखि जाया प्रसासन लाइना आरो लोगोसे न'खर बिगोमाया बेखौ थानायाव एजाहार होनांगौ आरो बेनि सायाव इनभेस्टिगेसन जानांगौ आरो जायनाखि नट डाउट जुदि बेनि जुदि जाथाया जुदि सोरबा बिनि आन्दाव बेखौ जुदि मार्डार खालामदोंब्ला आं खावलायगोन बेखौ आयेननि राहा लानांसिगौ जोंनि आयेनफ्रा बिराद माने जोंनि आसामनि आयेनफ्रा बिराद लुज ना जायनि खोलाव बेफोरबायदि खामानिफोरखौ मावनो हाबाय थादों जुदि जोंनि आसामाव जुदि मोजां मोनसे स्ट्रिक्ट मोनसे आयेन दंमोनब्ला बेफोरबायदि थासारिया जोंनि गेजेराव दिनैसिमबो जानो मोननाय नंलामोन ओंखायनो आं खावलायगोन जोंनि आसाम सरकारखौबो आं खावलायनो लुगैदों जोंनि आसाम सरकार आरो बिटिआर गभर्नमेन्टआबो बिनि सायाव एसे नोजोर होनांगौ जोंनि बर' फिसाफ्रा हाथा हारमा गोदाव सोराव थैलागासिनो दङ हाथा हामा दिनै बोजों थैलागासिनो दङ बिनि सायाव दायथ' लानांगौ होननानै आं गासैबो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरजों लोगोसे हारि माहारिफोर अनसायगिरि सिबिसुला मेलेमजिबि बिथांमोनखौ आं खावलायदों अननानै जेन' बेफोर जाथायनि सायाव जों मोजाङै सिदान्थ' लालायो आं बेखिनिखौ खावलायबाय थेंक इउ